आलासिफ्रा जोंना सौफैजोब्बाय मामि मामि सिनायनो नागिरा आब'खौ दासो मोनदों आब' अबाय थाङालै फिसा मोनबाय ने मोनजोब्बाय गासिबो जमा दालाय हनै होबाय जोंना बिमायाबो हनै खारा खारा आइमोना फैबाय आरोना नै गुवाहाटिनिफ्राय मामिया जि खुसि मालाय बिबैखौ नुनायखाय हनै दिनैसो नुथारदों गोबाव जाथारबाय नोंसै सरजनाजों जानो साराय जाननासो थांखादां सरजनायाबो नै आइमोन लाबोनाय गुवाहाटिनिफ्राय नै नायंसै आङो नै नाया सब होनबाथाय आं नोगोद गिखायो नायंबाथाय मस्लि देरदे जानांगौबाथाय गला आरो नायंखौ एवखांबाय जाथावथाव मोनजासे एवखादों बेदरनानै दा जानांगौबाथ' गवा गेन्द्राया नाया बेदेरनो नाया बेदरनानै आंनि खावैयाव दा नांनांगौ जायोब्ला Gwjwnti ini itu gimana nih sebelum saya ini sungguh mana nih Sorjona bilang nah ini berangnya itu soalnya kan sendirian gue एवखांबाय ओमफ्राय खर' दंबावो ओमफ्राय नै गिनानै बेरबाय थानाय खोबनासो दोनबाय आं नोगोद गियोलै ओमफ्राय नैबेयाव खारै एसे दै एसे संख्रि एसे होबाय बेखौ रुना आलदा रुना लानोसै नाया गन्थंजों गोलोमफ्रायलांबाय आंहा गेलेबाय Sorjona bilang खारैजों संग्रोदों बिबाय दै होदो ना होदो नायाबो एवनायाबो गारामाखौ जाजोब्बाय ना एवनायाबो जाबाय आंना नै माखासे दोननोसै ओमफ्राय माखासे ओंख्रियाव होनोसै ओमफ्राय गेन्द्राया ओंख्रियाव होनायखौ जाया ना माने भाजा दोनसै आरो मामिजों गेन्द्राजोंनो भाजा दोननोसै जोंहा ओंख्रियाव होगोन आरोना ओमफ्राय गेन्द्राया ओंख्रिखौबा जागोन आरोना ओमफ्राय नाखौ ओंख्रियाव होनायखौबा जाया जाहैदों बेखायनो आङो मामिजों गेन्द्राजोंनो गोरान दोनसै आरोना लोगोफोर जि मोजां गोदौबाय नाखौ मासे बाथोन देनोसै आङो नैबेजों सायनोसै जानबाय ओरै ओंख्रिया मोननोसै
बानलु ओमफ्रायो सामब्राम गुफुर, सामब्राम गोजा, हाइजें, फानलु लाबाय नै एवनोसै। एवबाय बरिया ना एवनाय थाव एवबाय जागोन दे थावसै। ओंख्रि संनायानो जि फाग्लिखा आंना नै गानसो खनबावनोसै आरोना। आं ओंख्रि बिदिनो संनाय ओंखाम संनाय खामानि मावनायफोराव गान खनलां मावनो लुगैयो आरोना लोगोफोर इन्टारेस्टनो। ना बाथोना बरिया जाखाबाय। गेन्द्राया ओंख्रियाव होनायाव जायानो ओमफ्राय ओंख्रिखौ जागोन। ओंख्रियाव होनाय नाखौ जायानो नै ना बाथोन मोनजोब्बायहाय आंना। दा जानोसै दसे थानानै गरम मोनथारबाय। फिसाजोखौ नायथाराखै आङो सोरजों दङ र' नायनि। खिदों दाख्लै खिबाय। साननैजोंनो खिदों। उन्दुदो मा? आयै उन्दुसिगोन। ओंखाम ओंख्रि संखांनानै मामिखौ लादों आङो ओमफ्राय मामिया उन्दुबायबो आरोना नै आं मुसारि खोबनानै दोनजोब्बाय। दायो ओंखाम जाहैनोसै ओंखाम खुरैनोसैलाय आङो। ओंखाम खुरैनोसै थाथोंसै आराम उन्दुबाय मालाय हनै। खानायखौनो नांगोन बाथारो आं गोदोनाखौ गरमाव। आंना खाखो खुख्लासो जाथारो गरमाव। उन्दुनोसो ओंखारलायबाय आंहा फिसा फुथु फुथुनो। थाब जाहैनोसै खुरैनोसै। आइमोना आनारसबो लाबोदों आरोना नै लोगोफोर। बेबा मा बुस्थु जाखोथाय आइनावसो सोंनांसिगोन। ओंखाम खुरग्रोनोसै ओंखाम आङो र'। खुरग्रोनि र'। ओंखाम हायखांजोब्बाय एबाराव ओंख्रि हायनोसै। ओंख्रिखौबो हायखांजोब्बायानो जानोसै एबाराव। थोरसि सुनोसै जाखांबाय सुग्रोनि र'। आंना फिसाजोआ सिखारखोना माखोलै। मामिखौ नायदोंना नायाखै? आंना फिसाजोआ सिखारखोना माखो। मालाय जि मोजां उन्दुनासो दं मालाय।
बिदियासो नाङो गय जानोसै सानदुं गय जानो लुबैदों दाबो जाया जायो मोनसे प्रब्लेम जादों 12था जालायबाय ओरै टाइमा 12था जालायबाय गेन्द्राना दासो जोब्बाय खामानियानो थ' 12था जाखाबायलै दिनै खामानियानो गेन्द्राना दासो जोबदोंमोन टाइमा 12था जालायबाय थैबाय फिसाजोआ जि मोजां उन्दुगासिनो स' लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोसै 12था जालायबाय उन्दुनोसै स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर